बाटपार बाय बाटपार जे महा बाटपार बीजेपी जे बाटपार आईपीएफटी जे बाटपार बक त्रिपुरा लैंड माननाय हिनै ब्रंनो सिराव रंनो बा आ खाय राहा आंचलिक पार्टी बोसोर ट्राइबेलनिफ्राय खरक साइ दङ नेसनेल पार्टी तो सिन ट्राइबेलनिफ्राय एकटा खरक सामैया तिनी गरिफा भिलेज जों दाबांमा सिनि त्रिपुरा मुथा ताइ आईएमपीटी जुथ दारिया बरक तिनी जॉइनिं खायका आं बेलाय खयै इ चिलाछरी मनबंकुल 28 नं सिटनि त्रिपुरा मुथानि एजीएस उंगै बरंनो खाबाय खबाय लामसगो अपनि बागै बरंनो बेलाय खाय हामबाय मामारगो जिनि जे बुबाग्रानि इमांनो बरक जे मोगथां खायनानि बकबो कायसा तिनिनि जारा सेंकारा अपनि बागै बक इ एडिसि बुडो बक काबां खलायै बुरगै जितेरनि हिनि बकबो तिनि इरत सामाय तांखा अ सामाय मोगथां स्लोगान बुबागरा आयो लथों बुबागरा आयो लथों त्रिपुरा मुथा आयो लथों आईएमपीटी आयो लथों जों दिनै आगो 20 बरिबानि साइ भटार बीजेपी बा आगो आईपीएफटी लाई सीपीएम सारियै जों दिनै बुस्ट बा साइटा बुटानि आइ दादानि दङ जों जइन खायहा नक तामानो बसकां निर्वाचन तामानो आशा खालाय नक तिनि जइन खाया आरो सकां इदि आगो बीजेपी द्रजे जइनिं खायमानि बक जे प्रतिश्रुति जे रोमानि जों आगो बीजेपी सरकार फेलाय घरे घरे रोजगार लाय जुबक जुबतीनो स्मार्ट मोबाइल लाय आरो तामाहबा कर्मचारी दङ कर्मचारी दङ सप्तम पे कमिशन लाय आरो सका जे रेगानि 340 टाका आरो 2000 टाका आरो बापरे बाप ए बाबा जे दान्दाल बाटबार जे आर खायै बक प्रतिश्रुति गयलाय आरो कायसा दङ जे मिस कल बाबा बुबाबो मिस कल हलायजे मिस कल बाबा बियांखा सुइजब ताइ जों बुनै आरो सि आगनो सि आगनो जों आरो बिसास खागिया लाय बक जे बाटपार बाय बाटपार जे महा बाटपार बीजेपी जे बाटपार आईपीएफटी जे बाटपार बक त्रिपुरा लैंड माननाय हिनै ब्रंनो सिराव रंनो बा आ खाय राहा जों खै राहा खैनांनाय बक जे लांता पर्यन्त खाय राहा अथच जे जे सरकार जे फायै बक अथच एनसी दां आगो थालाय कैबिनेट मन्त्री थालाय जुपन दङ किन्तु बकबो सुरु बक एक बक कोनोदिन बक ए लेन्ड नागिया जे जातिनि बाय नागिया बक सुरु एक मात्र नागियो पैसानि बाय नागियो बक रांनि बाय नागियो तिनि नों ए आईएनपीटी त्रिपुरा मुथा हाबै निनि बखा तामा मानसुमा दं ए तिनि आईएनपीटी नों बुसु खुशी ए आईएनपीटी बा त्रिपुरा मुथाद्र हाबाय आनि बाखा बेलाय के सजाखा जतनबो सजाखा आरो टंथखा आं जे कोनोदिन जे मानसुमाया जे ओसोग आर खाय जे आं टंथमा फैनाय हिनै जे बागमारा एरिया ओ जे फायहा सिनि अपोजिट दङ सिनि प्रार्थी आईएमपीटी एवं त्रिपुरा मुथानि जॉइनिं जे ओ पाराव जे बागमाराव जे मानजाखा जे सिनि कैंडिडेट दङ जिनि गुबुनगाना दनसिन त्रिपुरा कैंडिडेट जिनि जे आईएमपीटी नि जे बुबाग्रानि एमां तये जे जों इरफाय मानजाखा जे सिनि ताकुला बुकुरक जे बीजेपी आईपीएफटी सीपीएम खायनाय रक जे सिनि बुबाग्रानि बेनार रुमना हिनै वानसुइ फायनाय रावनो अनेक हामजामा याफार आनि तरफतै जों ताबक पूरा आईपीएफटी नि पंचायत पूरा सपायजा बागमारानि जों बनो अनेक हामजामा याफार सिनि बुबाग्रानि आशीर्बाद जों जथन रोंनाय हिनै वानसुइ दङ सिनि ए बिसिङो सखुनि कौसानाय सिनि कैंडिडेट बाय एवं बनि आईपीएफटी जारा थांकिनि बुबाग्रानि जे बेनार रुमै वानसुइ फायनाय रावनि बागै बक कासा पैसा बन कौसानानि बागै आं खाफायो सिनि कैंडिडेट बरा राय सबाय समर्थन खालाय आं दिनै बिराद दंखहा दिनै आंनि ताखौ बीजेपी खानाय आईपीएफटी खानाय बनां लगे मानाय कारण बगिरे पंचायत चालाय दं माने आईपीएफटी सरकार किन्तु बगने भबिष्यतरे कोनो आशा करै बीजेपी जे बगने जे आशा रगै बगने बक दिनै दुख नाङै दिनै बक बीजेपी आईपीएफटी खेमा खानाय सिनि दल हामाने बागै सिनि जातिनि माथानि बाय सिनि हाफाय माने बाय आं बिराद दंथखा आं ननो आशा रगै যদি সরকার ফাইমেন দেব ননাং চেজংলা ফেজংলা ননাং যথা সম্ভব সুখে দুখে আনো লগে মানায় এসলে সায়াং ননা আনে পালপ্লাই হামজামাই আফারা